दाउस्रि औ आब' नोंसोरनि गामिया जा बरिं माथो जेबो मावथावनो गैया गामि नालाय बिदिनोसै आंना मबाइला चार्जानो गैला दा मोनायाव कारेन्ट फैगोन ना फैयाथाय जोंनाथ' टाउन खाथिखाय मोनाबाबो जाबाय था बेरायबाय था बिन्दास सोरांबानो जोंहा सिखारबाय जाबाय लोंबाय स्कुलाव थांबाय बाबायलां फैबाय आं दाउस्रि जिराय ओमफ्राय बबेनिथि जाखो आलासिफोरालाय बियो आयंनि फिसाजो मुङा लैथोमा ओमफ्राय बिनि लोगोनि मुङा गायदे ओमफ्राय नोंहालाय बियो जोंनि न' खाथिनि आब' मुङा लावदि ओमफ्राय नोंसोर सानैया बहा फरायो जों सानैजों ज' फरायो बङाइगाव कलेजाव आंहा लकेलावनो हाबबाय गोजानाव फरायनो मोनैनि जा आफस'स थाबाय आंहाबो मेट्रिक एगजाम फैगासिनो दङ दासो माथो दख'ना गानबालाय गिदिर नुयो नोंखौलाय गामियावलाय दख'ना गानोबा माखौथो गाननो जों बायदि एसे फ्रि थाब्रा औ नुवाखै जों बेसे कम्फर्टेबलाव थायो जोंनि गामियाव बेफोरबायदि ड्रेस गाननानै बेरायोबा दायसो मोनगोन माथो जोंलाय बर'फ्रा जोंनि ड्रेसखौ गानाब्लालाय सोरथो गाननो आयौ सानफ्रामबो दख'ना आं हानाय नङालै आंथ' जि गिलिर मोनो दख'नाखौ सेल्फि लानोबाल' गानो आङो आंहा मबाइलानो गैबावासो होनबा बयफ्रेन्डजों माबोरै रायलायो है आब' आंनो बयफ्रेन्ड गैया गैया जागोन बै दुलुरालाय माथो जाखो सोर दुलुर सोर दुलुर दङ सासे इय' बिदि थगायनाङाब्रा बिदिसो मादैनो खोन्थाना होजागोनबा नंखायसो आब' मा होनबाय थायो आब'आ नै नोंना फैगासिनो हिर'आ ओमफ्राय दुलुर बहा थांनो यो आब' गामियाव बेरायनो गार्लफ्रेन्डजों रायलायलांला थै बिदि दा बुंरा आब' थांसै आब' फैदो मा जाखो मोनाबाय आब' फैदो मोनाबाय बरियालै थोदो आब' थोदो गोख्रै होद फैद'